बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै गेरेमसा हारि दानायनि जे एजेन्डा बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो होलांदों आरो बे एजेन्डाखौ मोगथां महर होनो थाखायनो दिनै राजखान्थियाव फैदों दा ओंखायनो दिनै एबसुनि मिटिंआव फैदों गाबोन समफोराव एबसुनि मिटिंआव लिङाबाबो जों गावनो गामि गामि बेरायफैगोन मा जेंना दङ मा जेंना गैया बेखौ मावनांगौआ बर' फिसा हिसाबै आंनि बिबान दा ओंखायनो एमएलए बिथाङा बुंदों बे लामाखौ थाबैनो खालामनानै होनांगौ दै खुरखानायखौ मावनानै होनांगौ बे सोरा खामानिखौ बिथांमोना जेखौ हायो मावगोन जेखौ बिथांमोना मावनो हाया बहाबा थानसालि लुनांगौ मन्दिर लुनांगौ बहाबा जोंहा स्कुल कलेजनि जेंना दङ बे गासैबो खामानिखौ मावनांगौ जोंनि बिबान दा मानगोनां रायजोफोर बे खामानि मावनाया बारा गोब्राब नङा नाथाय राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा फुंनि मोनानि जौ बेदरजों गेलेनायखाय जुवा गेलेनायखायसो जोंनि हारिनि खामानिया थालांदों आङो थांनाय 15 अक्ट'आव समायखिरा लानायनि हाबाफारिया जोबलांनायनि उनाव दिनैसिम बे 6-7 दिन 8 दिन अफिसाव जिरायनानै नुबाय बे खामानि मावनाया जेबो गोब्राब नङा जोबोद गोरलैथार जेला मावालासिनो थायो अब्ला खिन्थु बे बारा गोरानिफ्राय गोरा जायो बे बिटिसि एरियाखौ स्कर्पिय' गारि गंसे लाना सानसेयाव खेबनै बेरायनो हायो नाथाय 15 बोसोराव जोंनि इएनजिएमफ्रा ना स्कुल नायखो ना लामा नायखो ना दालां नायखो बेरायनायनि नामाव गावनि लोगोफोरनियाव जौ बेदर जाना थांनायनि बादै जेबो खालामा सनितपुरावबो मालाबा फैयो खोनादों हाग्रामाबो फैयो बेथान चन्दन ब्रह्ममोनबो फैयोमोन फैनाय माने बहाबा जौ बेदर जाबाय मिनिबाय रंजा तामसा खालामबाय ब्लक थांबाय रायजो राजानि जेबो खोथा गैला दा बेसो जाबोदोंमोन नाथाय बेनि उल्था खामानि मावनो थाखाय जों फैदों दायो गेरेमसा हारि दानायनि हाबाखौ मावनांगोन आङो लाइमोनफोरखौ खावलायदों गोसो होनानै फराय आबादारिफ्रा गोसो होनानै आबाद माव सारा हारिनि मानसिफोरखौ लानानै बिटिसिआव सरकारखौ जोङो खुंदोंब्लाबो सारा आसामाव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय जि मोनसे मास्टार रेस बानायनांगौ गेदेमा हारि बानायनांगौ बिनि प्लानखौ जोङो फैगौ जानुवारिनिफ्रायनो जागायगोन दा ओंखायनो नोंथांमोना जेसेबां जेंना दङ टाइम टु टाइम जोंनोबो मिथिहो जोंबो रायलायगोन 1 तारिखनिफ्राय बिटिसि एरियानि थाखाय टल फ्रि नाम्बार होगोन जोङो सोर न' मोनाखै सोर न' मोनदों मा जादों बिनि टल फ्रि नाम्बार होगोन आरो फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्राय
सारा आसामनि मानसिफोरनि थाखायबो होगोन जोङो टल फ्रि नाम्बार नोंथांमोना बिनिफ्रायनो मिस कल हरनानै सनितपुराव जे न' मोनाखै बेखौ जोंनो फोरमायहरनो हागोन अब्ला जोंनि बिटिआर सरकारा बिनि एमएलए जों बेखौ दैथायहरगोन आरो जों बुंगोन न'खौ नोंथाङा बानायनानै होनांगोन लामाखौ नोंथाङा बानायनानै होनांगोन सारा आसामनि एमएलए मन्थ्रिफोरजों जोङो क'क्राझाराव जिरायनानै क'अर्डिनेट खालामजोबगोन आरो जेराव नांलायगोन जेराव धरना होनांगौ होगोन हांगार स्ट्राइक खालामनांगौ खालामगोन जि खालामनांगौ खालामगोन नाथाय 5 बोसोराव जोंनि हारिनि महर मुस्रिया सोलायनांगौ बेनो जोंनि गुबै थांखि दा ओंखायनो रायजोफोर आं गोलाव बाथ्रा बुंला उनाव फैबावगोन मोनाबायबो नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों थांनाय 20 बोसोर गोबां जायगा बेरायबाय मालाबा साइकेल लानानै मालाबा मटर साइकेल लानानै मालाबा थाबायनानै आरो नोंथांमोना जेसेबां अननाय होबाय मान सन्मान होबाय दा बेखौनो लानानै इयुननि समाव हारिनि खामानिखौ मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो नोंथांमोननि मदद अननाया अरायसम थागोन आं बेखौ मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि सिनस्रि बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो मालाबाबो बावनानै थांनो नाङा जाय जेरावनो थाङा मानो दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बिन्दो खालामनानै जों हारि दानायनि हाबाफारिखौ जों आवगायलांनांगोन मानसिफ्रा लिडारफ्रा फैयो आरो थाङो गोबांनि साननाया गोबां गोदान साननाय फैयो बे गासैबो साननायनि गुबै बिन्दोआ जायनिफ्राय जागायो बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद दा ओंखायनो दिनै आं सरकाराव फैदोंब्लाबो माहारिनि हाबा मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम गोजौआव थागोन दा बेनिखायनो आं जाय बिथांमोना दिनै सनितपुर जिल्लायाव बिबान मोनबाय गाबोन समबार दखराफ्राव प्राइमारिफ्राव बिबान मोनगोन आं एबसुनि बिबानगिरिफोरखौ खावलायदों जे एबसुनि जि गोथारथि बेखौ जों अरायसम लाखिनांगोन आरो माहारिनि खामानि मावनायाव रावजोंबो जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा कमप्रमाइज खालामा दा बेखौनो आङो खावलायो मानोना हारियाव मोनसे आफाद नांगौ बे आफादा हारिनि थाखाय अरायसम गार्ड होनो हायो लिडारशिप होनो हायो बेंनो हायो जोथोन लानो हायो अब्लासो हारिया जौगागोन दा बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनिसिमबो अननाय सिबिनायखौ बावहरनानै इयुनाव खौसेयै ज'यै जों हाबा मावलांनो हागोन बेखौ मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ फोजोबनो सानबाय आरो राजखान्थिया दिनै सोलाय सोल'नि मोनसे बारहावा बारदों दा बेवहाय राजखान्थियाव फैबाय हिसाबै आं नोंथांमोनखौबो खावलायलांनो नागिरो सम आरो थासारिखौ बुजिनानै सनितपुर ओनसोलनि रायजो राजाया जों खौसे जानानै राजखान्थियाव आगान सुरनांगोन नैबे समा जोंनि थाखाय जोबोद गोनां सम बे समाव जोङो गामि सोसननाय गामि दानख'नाय आरो गुबुन हाबा मावनायखौ जों आखायाव होदों दा गासैबो बाथ्राफोरखौ जोङो बुंफोरजोबनो हाया दा बेनिखायनो रायजोफ्रा बे बाथ्राखौ एबसुआ बुंनाय बायदियै बुजिनानै जाहाथे खामानिफोरखौ मावो।